जोङो रायजोफ्रा ज' गायजोब्बाय ज' गायजोब्बाय नै बांसिन गायनांगौ जोंनिया नै बांसिन गायनांगौ ओरै बुरैसा पार्टि गायदों नै ओरै बुरैसा पार्टि सिख्लाफ्रा बेसिबां गायनो हायो नायनो बे आंनि बेवाइ गोदानफ्रा मारै जाखो बेवाइफोर बुरैसाफ्रा जाखालाय लाङासै हनै आंनि बेवाइ गोदानासो हास्लाबलाय लांलै गायनायफ्राव मारै जाखो बुरै आंनि बेवाइ गोदान बाजै गोदाना गैया गायथ'नो हाया नै जोङो बेयाव रायजोनि दाखाला फाथो दाननाया जोंयाव फाथो सोमदों नै ओरैबायदि मुसफुट मोनसिगोन आरोखि ना फैसाया नै नायनो हागोन बेयाव फाथोआ मोनसिगोन आरोखि ना नै सोमबाय बरियानो नै मोनबायथाय ओरैबायदि ज' जाजा सुगोन ज' जाजा माइ हागोन नै हालेवनायफ्रा ओरैबायदि हालेवगासिनो दं बरियालै नै ज' रेस्ट लालायनानै दङ आरोखि ना नै रेस्ट लालायदों नै दै लोंदों खुसिंग्राबो हमदों नै खुसिंग्राबो नै खुसिंग्राया नै थाले नै सेक्रेटारि बायदि मोननाय नङा ओमफ्राय नै जोङो लिबु खादों गोबां खाबाय जोङो नै थावै जाहांजों लांनानै बिदै सेबनानै लोंहैनायसै रायजोफोरनो औ सरब होनो ने औ बिदि खालामना लोंहैनोसै औ लिबु लानानै थाबायगासिनो दङ नै फेरेदहैनायसै आरोखि ना बेखौहाय सरब ना मा होनो बिदि खालामनानै लोंहैनायसै आरोखि ना जोङो नै थावै जों नै दे देखायलाय थावै माबायदि फेरेदनो मिक्सारा बिना फैसानि मिक्सार बेखौ लायो सामुस बेखौ होननो जाहैबाय सामुस ओमफ्राय नाथाय सामुस नङा इयो मिक्सारसो नै मिक्सारा नै ओरैबायदि खालामनांगौ नै बेखौहाय बे सामुस लान्जायखौहाय नै बेजों ओरै सोदो नै बिदैया माबायदि फ्रुस नै जुइस खालामबायसै नै मा थाखा नांलायगौ मा थाखा नांगौ मिक्सारनिफ्राय साबसिन माबा बानायनो रोंला थाखा नाङा ओरैनो बे सामुस खिबुफोरजोंनो नै माबायदि गयो नै जाबाय नै बिदै लिबु बिदैलै नै सनानि कापआवसो लोंदों नै सनानि कापआव थिंखि बाल्थिं लोंहैगोन आरोखि थावै टेस्ट खालामनाङामोन दां दै होनानै माबायदि मोनखो दा एसे औ लांगासिनो दं नै जों थावै जाहांजों सेल जादों नै जोंनिया लिबु सरब बानायना लाबोनाया नै नोगोद सेल जादों नै ओरैबायदि सेल जादों नै जोबगुलायबायसो नै लिबु बिदै जा खस्थ' नै आखाइ थिफुलाय जासै नै सेबना माबायदि मोनदों गोथावथार दा बरिया दा दे नोंसिनि थाखायनो लाबोना होफैखाबाय जों गासिबो अफ्रि फैजोबदों अफ्रि आयौ ओइ अरिजिनेल साख'निजों सहरना लाबोदों जों लिबु मोनजालायनायनि नै लिबु फेरेदनायखौ जों लाबोना होफैबाय नै बरिया देन्जार दा बिदि मावना होयोलै जों अनो जों बरिया दा मिठा लिबु सरबक ये लिबु सरबक नै खायो लोंया जोङो गेदेना मोजां दा नै लोंला द' दे नै बेवहाय लोंफैद' दे औ जों लाबोदों थाबै जाहांजों नै दंबावो लों दे आंनि दंखायो नै लोंलाय बेवहाय लोंनानै खोन्थालाय देलाय दे लोङा खोन्थालाय बेवहाय वा देन्जार वा गोजा लोंग्रासो नामा रायसोलाय बिदि ज' जाजा गायजोब्बाय आरोखि ना नै जोब्बायानो लांदां 2 4 6 8 10 12 14 16 18 20 22 24 26 28
28 जन दङ हिनजावफ्रा 28 जन ओरै 28 सानै नालाय 28 40 54 टटेल जोङो 54 दङ आरोखि ना नै बेयावहाय बैयावबो साहा बानायदों माखासेफ्रा माइ गायनायसो रायजोफोर नै रायजोनि आगुन Dengar gaयखायो dengar gaयखायो Hore लेखे होदो गरम गरम दे खादुं खेला गोबाङैनो गानो गायग्राफ्रा बोराय बुरायसोना पन्सास जन ट्रेक्टरजों हालेवदों एकदम गोसाखाय साथा हमलायदों नै जि साइज थाबायदों नैबे जोंहा फदैया दै औ बिसोर बोखांदों बिसोर हास'ना होदों नै हास'गासिनो दं नै हास'दों नै ओंखारनि रंजानायजोंहाय खाग्लुंलायदों दै हाब्रुजों खेला गेलेदों हनै नै खादं खेला नै बे हाब्रु खेला इयो माइ गायखांनायनि रंजादों हाब्रु खेला गेलेदों नै दा दब्लायसे हाला जोब्बाय नालाय हाब्रु खेला गेलेनायानो जय नार्जारि बेबो खादं खेला गेलेदों हनै नुबाय दा खेला गेलेबाय दा मोसानोसै आरोखि होसो बाजि होसो उनै आदि Ding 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 ding.
नंगौ नंगौ क्या वादा पिंजो इसे खाचा क्या जोबखाबायना सासे सासे खेबसे खेबसे थांना जोबखानायसै ना माथो बे थांग्रा लाखाबाय बा दे इसोरखौ खायसे बाद